मेङाखै मेंबावाखैसो नानिमोन मेंगोन ना मेङाखै मेंबावाखैसो जय श्रीराम लागाव नै जोंना दा ट्राइ खालामलायबाय नै बिसोर मोनलायसिगोन लागाव लोगोफोर आं दायो दतमा UN ब्रह्म कलेजाव दंफैयो मानो होननानै बुङोब्ला जोंहा दिनै दतमा UN ब्रह्म कलेजनि फ्रि बैसागु लोगोफोर माने जा गाजा गोमजायै थांनाय बोसोरावबो बिराद फैदोंमोन ज' गाजा गोमजा मोसादोंमोन माने जोंबो बाहागो लाफैदोंमोन ओमफ्राय दा नोंथांमोना दिनैनि बे फ्रि बैसागुखौ नायलांदो लोगोफोर आंजों लोगोसेनो थेख्रे दङ बिनिफ्राय दाउदै दाउदै ओमफ्राय गामसा गानजोबखाबावनाय ओमफ्राय आदै मोसानो थाखाय थांसिगोन दा नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय ओरै दिनै जोंना सिख्लाफ्राबो माने रेडि जाखाजोब्बाय आरोना नायनानै लादो बिनानावफोरसो ओमफ्राय दा जों माने प्रग्रामा बे माने कलेज सिङावहाय जायाखै आरो देग्लाय कलेज सिङाव बानायाखै गाइस माने बायरायावसो बानायदों मानसिफ्रा बिराद बुरजा फैदोंना बिनि थाखायनो नोंथांमोन नायलांदो फुरा जों दा मोसाहैसिगोन माने बे कलेजनि ओरै साखाथियावहाय खोलाजोंहाय फोथार दङ आरो फोथाराव बानायदों दा बेखौ बानायदों दा नोंथांमोना नायलांदो मोजां मोनोब्ला गोसो गोथारै लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामनानै लादो थौदो लोगोफोर जोंहा दायो माने फिल्डआव सफैबाय आरो ना नै फिल्डआ बेनो जाहैबाय दा जोंहा माने दुरुं बोनाय खेला जानो नागिरदों दायो नै ब्रह्मन दं दा नै दुरुं बोनाय खेला जानोसै Kayu punya sana ada juga. 1, 2, 3, 4. Lagaw. Rinaldo देरहाबाय थायो. Lagaw. Dayo juga winner sama ada. Jino, lagaw. Jino, बिसोर नै टिमा लागाव दे 1, 2, 3 जय श्रीराम दाबो जाया 1, 2, 3 Bro, दुरुं बोनो नागिरदों जोंबो बोगोन उनाव दा नैलाय सोरादामोन अडियन्सफ्रा नै हायना मारै जाखो अडियन्सफ्रा नायग्राया माबायदि मोनदों आखाइ थुजोबबाय दुरुं ओरै खारबाय बिसोरखौ खारग्राखौ खेबना बिनिफ्राय ओरै थिंजा बिनानावमोन दङ ओइ एक्ट्रिस मारै दं आच्छा बावखुंग्रि हाजो गाखोहैगोन ना हाया गाखोहैयो सिख्लाफोर गोजा नै गामिनि एक्ट्रिस दङ ओमफ्राय ओरैथिं नै आं बिसोरखौ मिथिला जिखुनु जाया मानसिफ्रा नायलाय गोजौ गा रान्थें ओमफ्राय खबर मा रखम गामियाव मोसागोन ना मोसाया देग्लाय नोंसोर लागोआवहाय नोंहाथ' मालाय मोसाखागोन दे आंबो थांगोन माने बिसोर लागोआव हुकुमा बिलावहाय माने 11-12 माने बैसागु फांसन दं नालाय दा माने आं थांनानै देखायगोन आरोना दा जोंहा माने gila, ses. Ayo, solo bola. Hasilnya jambul udah menang. Oh, meriah. Zis. Ayo. रायजोफोर नै थालिर खेलाया नायदो बै थिखिनायाव खया जादों मिथिला आरोखि ना ओमफ्राय गेलेग्राफ्रा नै
गेलेया थेख्रे आं गाखोगोन आच्छा थिक अके सोमदोन आं नर्मेल बिफांखौ गाखोनो हाया आरो बेले थावगोथां फुंबावनाय गय बिफांखौ मा थावगोथां फुनो बेयाव किसान जोबनावदे किसान थाव गोथां फुनदोंनो लोगोफोर फुरा बुंनाङा सोलायबाव ओमफ्राय आं गाखोला फ्रेस गाज्रि जायो नर्मेल बिफांखौ गाखोनो हायाखै आं बे मानसियानो आरो नर्मेल बिफांखौ गाखोनो हाया थावगोथां फुनायखौसो गाखोनो होलायबावदों ओरैनो नुदोंसो थाव गोथां फुनाबा बेखौ गाखोनो हाया बिनिफ्राय बे गोजौआव दान बान्थाया बेसेबां दं बुंनो हाया आरोखि ना हाजार हिसाबै 1000बो जानो हागौ 2000बो जानो हागौ 5000बो जानो हागौ आरोना मा थावगोथां फुनो किसान सोलायबाव किसान जोबाव नोंथांमोना नायलांबाय था इन्टारेस्ट जागोन दाबो जाथ'वाखै जासिगोन आरो लागाव मारै जाखो गाखोनो हायालै बेखौ लागाव थावा अभारद्रायदोंदां आयौ बिथाङा जोब्बाय जोङो बिथांखौ जोङो जाखाया रिबोला जाखाया ना ब्र हाखानाय नङा हेन्डसेल थिखिनायाव बारखो हाया सारेन्डार जानला मोनला हानो नागिरखाया माने थावाबो बांद्रायबाय औ थावाबो गेब्लेखाथारला लागाव थौब्लंहाय गाखोनानै खेनसेनो फिउंनो खनसे दंबावो खनसे लास्ट वान दालाय गैयाबा गैया हायो जालालै गगा मोननाया रायजोफोर जाला जोब्बाय लागाव बोला हो फाला बदल होगासिनो दं लागाव जानानै थेख्रे फंबायाबो लागावनो नागिरदों थेख्रे लागाव नोंबा बादामालि सिथाबनाय बायदि सिथाबहैदो ओइ ब्र र नायनानै ला लोगो सोर हायो ओरै जिबाय बिसिबाय जायालै जोंना दायो थेख्रे फंबाया माने बारखोसिगोन आरोना बाटारफ्लाइ जानानै लागाव हो बरिया लागाव रानथें हानांगौ नोङो ओम नमः शिवाय हे प्रभु बाटारफ्लाइ जय श्री राम लागाव न दासो फार्स्ट बारखोदों नालाय लागाव बारखोबाय था लागाव जय श्री राम लागाव जाला मासि गोजौथाय बियो बादि ओ खेबथाबथारनांगौ हाला मेङोलै लागाव बिसिबायथ' आरो न' गाबाय लागाव मोनसै लागाव मोनबाय लोगोफोर ओरै सिख्लाफोर मोजां दंसोगारो ना बैसागुनि ओमफ्राय नै बयबो फैजोब्बाय आरो ओमफ्राय ओरैथिं खावसे माने फट' खेबजालायगासिनो दं साइकेलाव लोगोफोर जोंहा माने दा नै फंबाय बिनानावमोना ग्रुप फट' खेबजानो नागिरदों आरो ना नै ओरै केमेरामेन जल्दि फकास करो ओमफ्राय आं खेबजाथ'ला आरोखि लाजिबाय आङो माने फंबाय बिनानावमोनजों दा नांगौबा खेबजागोन ओमफ्राय जोंहा ओरैथिं फट' खेबजालायगासिनो दङ मासि मोजां मोनखोथाय बे लकेसनखौहाय दावदै Why the Christian boys? I'm from Bangladesh.
आं खामिस टुडे आं बड'फा क्लस Wala mo ikiyot. जोंहा दायो मोसागासिनो आरोखि जों दासो माने फंबायमोनजों माने कन्टेन्ट हैसै आरोखि ना माने मोसाहैफानोसै ओरै थिख्रियाबो ब्लग बानायदों लागाव फ्रि बैसागु बेबायदि चान्सखौहाय गारनो नाङा रायजोफोर नोंबा दावदै नंगौ औ रायजोफोर माबा रायजोफोर जों दा माने मोसाहैसिगोन आरो रायजोफ्रासो बैसागु मोसाखायो रायजोफ्रा माने रायजोफ्रा मोसानायाव गारनाङा औ दा नायलांबाय था लागाव लागाव लोगोफोर बैसागु हेपि बैसागु एडभान्स बैसागु Lagaw, Sansira! Lagaw, Tikre! Mushado! Oi, Nani, Mushade. Mushado, Lajna. Ese Nani muncul. बैसागु मोनदों आंनि गोसोआ बैसागु मोनदों आंनि गोसोआ दिनै
गुरैब्लाबो सायनायब्लाबो लेंलांगोन आं नोंनि आखाइयाव बिदैयावहाय आंनि थाखाय जेबो गोदै मायाव खिन्थानाय जौ बिदैब्लाबो लोंलांगोन आं दैयाव एरसायनाय जौ बिदैब्लाबो लोंलांगोन आं न'नि गारनाय जौ बिदैब्लाबो लोंलांगोन आं आदै सेबा जासंनाय जौ बिदैब्लाबो लोंलांगोन आं खिन्थानाय जौ बिदैब्लाबो लोंलांगोन आं दैयाव एरसायनाय जौ बिदैब्लाबो लोंलांगोन आं जानाय जौ बिदैब्लाबो लोंलांगोन आं आदै सेबा जासंनाय जौ बिदैब्लाबो लोंलांगोन आं Bye. मोनसे गैबावब्रा ओइ सानसुरा मेङाखै हो मेङाखै आरो मेंबावाखैसो नानिमोन मेंगोना मेङाखै मेंबावाखैसो ओइ सेंग्राफोर मेंगोना मेङाखै मेङाखै आयै once more बाव होमबा bro once more माने मोसानो लुबैबावदों आरोना दख'ना गाननानै मोज्लाय जानजियाव दै लानायजों समायथारदों गुफुरै हायलोल खानाय रुमबांबां समायथारदों गुफुरै हायलोल खानाय रुमबांबां समायथारदों जों बैसागुनि थारमाने लोगोफोर दतमा इउएन ब्रह्म कलेजनि प्रि बैसागुआ बेखिनियावनो थुंगेबाय आरो ना लोगोफोर दा मोसाखांनानै जोङो कलेजाव फैफिनबाय आरो र' नै फंबायमोन नोंसोर माबायदि मोनखो प्रि बैसागु माबाखांनानै रंजाखांनानै मोसाखांनानै मोजां मोनदों आदा ओमफ्राय नोंबो बुंदो जोंनि बड'फा इउएन ब्रह्म कलेजाव प्रि बैसागु फालिफैफानानै माबायदि मोनखो आङो जोबोद मोजां मोनदों औ बेनिफ्राय आं मोसाफैनो रंजाफैनो बाहागो लाफैफानो मोननानै बिराद गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबाय आरोखि ना बरिया रंजाबाय आरो बैसागुआनो फैबावाखै फैगासिनो दं औ नोंथांमोना माने इन्टारेस्ट मोनदोंबा मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरोना लोगोफोर दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दा नोंथांमोनहा माबायदि मोनखो कमेन्टआवहाय खोन्थाहरदो आरो लोगोफोर बिनिफ्राय जाय गोदान साबस्क्राइब खालामना लादो बेलेग कलेजनिबाबो माने नैबे जोंनि दतमा इउएन ब्रह्म कलेजनि प्रि बैसागुखौहाय मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार खालामना होदो बयनोबो बिनिफ्राय दा मा होनबावनो आरो भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै थेंक इउ फर वाचिं बाय बाय बोरै दावदै खुनवासै टाटा आथिङा बायबाय